Hi everyone, खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो नै दिनै जोङो मम' बानायना जानो नागिरदों आरोना नै मम' बानायग्राया मम' बानायगोन आरो ओमफ्राय बेदरखौ रुना लाबाय मैदा नोंथांमोना नायलांखादों भिडिअखौ जोबजासिम दा आङो बेखौ बानायना लाग्रोनोसै आरोना हाय ना लाग्रोनोसै आरो जों टमेट' लायो इसोर नोङो बाहाय बानायबा पियास लेमदो जाबाय जाबाय दे नागासिनो नै लोगोफोर नैखौ नाखांनानै दसे माबा ओरैनो फ्रिजआव दोनो आरो दा सोनानै ओमफ्राय बानायनोसै आरो जोङो जायखिबाय प्रसेसफोरा जागासिनो बेफोरबो रायलाय दा फानजाजोबनांसिगोन जोङो बे बायबायल' होनो बेसे बेसे बायबाय होगोन ओमफ्राय बेयाव होनांगोन दे बेखौ हो होनानै हो बोना हो ओमफ्राय जायाखै हो बेसां गोलावसो जायाखै नोङो खालामनि जासिगोन आरो नांगौ नामा बाय बुं जागोन दे खलायगासिनोया मम'खौ बानायना लाग्रोनोसै आरो दा मम'नि सायाव फिथोबखौ बेयाव सफायखाना जोबखादों जों गसं गसं बानायनांसिगोन आइयाव बानायसै दे मम'नि फिथोबखौ मम'खौ फ्रिजआव दोन्दोंमोन आङो दसे फ्रिजआव खालि जाजोबो माबानोसै आरो दै गुदुंखौ होलांनांगोनदां लोगोफोर मम' बानायनाया बिदिसो आरोना जगर गैया आरोना बेयावनो बानायसिगोन नै सुगारनिया बियो खामसिगोन माबाखौ नैथि थासन माबाखौ बेखौ माबाना लाबाय हारसिंबो हाया नालाय बेदरासो बांसिनखा जोङो ना लाग्रोनोसै आंनि माबाफोरा नुबाय दे नायनानै जासिगोन आरोना लोगोफोर नाग्रा लानोसै जोङो थब थबनो जानायखौ देखायसिगोन आरो जगरफोरा गारलाय जगर गेसफोरखौ दसे सुनांगौखौ सुनांगौ बेखौ फाय लोगोफोर मोननै जाबायनो नैया मोननै जाबायनो आंनिया बेखौ दासो फुदो नै बानायगासिनो आं नागासिनो संगासिनो नैया नेमप्लेट सिं सालायबाय जों खानैबो संना खानायफ्राबो गरम मोननानै थिखांना लाबाय आङो क्लास होखांफ्रानो लोगो मोननै होनांबाय आरोना जोङो एसे थबजानाय मिथिखाले बइल खालामदो बेखौ एसे एवफ्रामना लागोन एसेल'सै मोनसिगोन iya ini isa na kayo sama ka di siya Pwede sakni wow bisa kan gawan momo na rin muna momo ko sa rin muna rin momo ko sa sigan lalu buat momo mo bani sakni kena dekat sakni na wow ada mo ada sakni ya ada saka pwede ra momo ko sisan ngaw bahay dang na isi gede-gede pasnya gede-gede ada nih subbannya kayak subbannya kerang selani sana deh betul tuh loh
जाबाय मोनसे लोगो मोनो दानदो सेथिया दे Itu sandal nó rồi. Wow. Asli dokan hansi ada gua dokan. Nó tuh lên cái. Sangat sini. Nó tuh lên. Aduh na. Hai chân mới rồi. Dạ. Dạ phải. Ba đây bây giờ mua. Ba ba bên này. Đâu sẽ nhiều. Cái này đây. Đừng bao nhiêu? Itu chi musuh. Idea. Samos tuh samos nang man samos. Không phải không. Đi Nó là ra vậy. đi ra. Alo ya. Rồi biết cái đó nào. Apa yang betul? Yang bau sợ. Ra biết cái gì được biết coi lì. Jaga sini nih jeung ke apa? Ya gitu sih. Betul kalau bang. Ada lo. Kamu tahu ada mana? Hạt tiếng bầu. Bên là thằng bé nào. Ada beda spicy kan ya? Spicy level. Vậy. Momo जाखांनानै लोगोफोरदा ओंखाम संलायबाय आङो हरनि आरोना हर मोना ओमफ्राय बिसोर संना जादिया मोमो जाखांनानै ओमफ्राय थाम्फै जाबाय Cái ổn nó bút thật. ya थाम्फै नङा Không thăm थाम्फै नंगौ Không thăm bơi. जेबो गैया ओमफ्राय दा मैदा जाबायना मम दा दालि संदों ओमफ्राय आलु भाजा ओमफ्राय बाथोन देगोन आरो नोंथांमोना ससे देखायबावगोन आरो आं